दा आं बे जोंनि बैसोनि मानसिफोरजों लोगोसे आंबो सासे साखि होननानै आङो गावखौनो बुंनो सानो। नाथाय अबंलावरिनि अननायाव आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे दैदेनगिरिफोर आरो मददगिरिफोरनि अनसायनायाव आंबो एबसुआव थानानै गोबां सम खामानि मावनो मोनदोंमोन। जों बयबो मिथिगौ 1967 मायथाइयाव बर'आव मोननै आफाद जोनोम जादोंमोन, पिटिसि आरो एबसु। पिटिसिआ जोनोम जादोंमोन जानुवारि दाननि 27 अक्ट'आव आरो एबसुआ जोनोम जादोंमोन फेब्रुवारि दाननि 15 अक्ट'आव 1967 मायथाइयाव। बिनि सिगाङाव 1952 मायथाइयाव बर' थुनलाइ आफाद जोनोम जादोंमोन। बे मोनथाम आफादनि जोनोमानो बर' हारिनि राजखान्थि मोनथाय, समाजारि सांग्रांथि, जोंनि राव थुनलाइ हारिमु आरो सिनायथिखौ मुलुगाव गोख्रों महरै गायसननो थाखाय गोदान मोनसे जांख्रिखांनायखौ लाबोदोंमोन। बर' थुनलाइ आफादा मेंनो रोङैजासे बिथांमोना दिनै बर' राव थुनलाइखौ लानानै, जोंनि हारिमुखौ लानानै गोब्राब हाबा मावनायनि गेजेरजों 2004 मायथाइयाव बिटिसि सुक्ति जानायनि उनाव बर' रावा 90 सिडिउलाव थिसनजाबाय। भारतआव दाबो गोबां राव दङ, 506 जौखोन्दो दाबो राव दङ भारत हादराव। नाथाय मात्र 22 रावाल' भारतनि रिकगनाइज लेंगुवेज, मोनसे बयजोंबो दिनै गनायथि मोननाय भारत हादरनि संबिधानाव गनायथि मोननाय राव, आरो बिनि गेजेराव बर' रावाबो मोनसे गनायथि मोननाय राव। दिनैनि समाव जोङो सानोबा गोमोयो जे जोंनि दैदेनगिरिफ्रा गुबुन हारिनि सोबख'नाय, नासयनाय, थगायनायनि गेजेरावबो बबे खामानिखौ मावग्रोनांगौ, बबेखौ मावसिनग्रोनांगौ, बे बाथ्राफोरखौ बै समाव साननो हादोंमोन। जोंनिफ्राय गोबां सुबुं अनजिमा थानाय हारिफोर दङ, जायनि सुबुं अनजिमाया 1 कोटि, 1.25 कोटि, 2 कोटि गाहाम सुबुं अनजिमा दङ। नाथाय बै हारिफोरनि रावाबो दिनै भारतारि राव हिसाबै गनायथि मोनाखै। जोङो प्राय 15 लाखसोल' बर'फोर दङ, आरो बर' फोलेरखौ नायोबा आसामाव जोङो 22 लाखसो दङ। बे 22 लाख बर' फोलेर आरो बर' राव रायग्रा 15 लाखल' सुबुं अनजिमा थानाय हारियानो दिनै भारत बायदि 150 कोटि गाहाम सुबुं अनजिमा थानाय मोनसे देशआव जोंनि रावा दिनै सिनायथि मोनबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गोब्राब नाजानायजों दिनै हारिया सोद्रोम हारि जानो हाबाय। बै समाव सरासनस्रा रायजो जानाय, जोंनि गाद्रा गुद्रा नखर संसारखौ जौ लोंनाय, बायदिसिना लेखा फरायै, न' बां साबना हामना खालामनो लानो हायै गोबां गाद्रा गुद्रा थासारिनिफ्राय दिनै बर' माहारिया मोनसे साबना हामना अबस्थायाव फैबाय। जोंनि नखराव डमेस्टिक भायलेन्स होननानै जायखौ बुङो, नखरनि गेजेराव नांलाय खमलाय जानाय, बेफोरबो दिनै लासै लासैनो जोबनो हमबाय। लेखा फरायनायनि फारसे गोबां जोंनि मानसिफ्रा सांग्रां जाबाय। जोंहा तामुलपुर जिल्लाया गोदान जिल्ला, नाथाय बे गोदान जिल्लायावनो देग्लाय बोसोराव अल आसामनि मादाव हायर सेकेन्डारि आनजादनि साइन्सनि रिजाल्टआव अल आसामाव टप जानो हादों। बाक्सा जिल्लाया आर्ट्सनि रिजाल्टआव अल आसामाव टप जानो हादों। चिरां जिल्लायाबो मेट्रिकआव खेबनै अल आसामाव दिनै मेट्रिकनि रिजाल्टआव जौगानाय डिस्ट्रिक्टफोर जरहाट, शिबसागर जौगानाय डिस्ट्रिक्टफोरनिफ्राय जोङो 1 नाम्बाराव थांनो हादों। आरो बिनि आन्दोआव दुलाराय बर' फरायसा आफादनि मेंनाय एबा थाद'नाय गैयाजासे सोलोंनायनि फारसे सांग्रांथि लाबोनाय। 2006 मायथाइनिफ्रायनो जोङो बर' बिजोंनि थाखाय बै समाव गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि आरो लोगोसे बर' बिजोंनि सोलोंथाइ बोसोर फोसावनानै दिनैसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्ला दख'राफ्रा सोलोंथाइनि फारसे खामानि मावबोदों। जौ जुवानि फारसे जिर' टलारेन्स, मालाबाबो जौ जुवाखौ दुलाराय बर' फरायसा आफादा लाय होबोआखै। दा जों बयबो मिथिगौ दिनैनि मुलुगा जोबोद जौगालांबाय। मोनसे समाव लेखा गोरों होनना बुङोबा जाय हांखोखौ सिनायो, गावनि सागानखौ सिगनेचारखौ होनो गोरों, बेखौनो लेखा गोरों होनोमोन। नाथाय आथिखालाव लेखा गोरों होनना बुङोबा कम्पिउटार रोंनांगोन, जोङो टेक्न'लजिखौ बुजिनांगोन, अब्लासो सासे मानसिनो लेखा गोरों होननानै बुङो। दा ओंखायनो मुलुगाव जौगानाया मालाबाबो सिमा गैया। आमेरिकाया, इंलेन्डआ जौगालांदों, जोंबो जौगालांनांगोन, नङाबा जों मालायजों गादब जागोन, नासय जागोन, थगाय जागोन। 5,000सो जोंनि मुंख्लं जानायनि उनाव दिनै जोङो 3 गोरोबथा खालामनो हाबाय। बे 3थि गोरोबथानि गेजेरजों बर' हारियाव दिनै 100% 100% गोजोना फैबाय। मोनसे समाव जोंनि बे ओनसोलफ्रावबो
BTC एबसुनि NIE NDBनि लोगोसे BLTनि बिदा फंबायफोरनि होसोलायनाय गोबां गाज्रि थासारिया नैबे निज दिपिलि ओनसोलफ्रावबो जालांदोंमोन। नाथाय दिनै 100% जोंनियाव गोजोन फैबाय। गोजोन फैनाय लोगो लोगोनो जों नुनो मोनदों थांनाय बोसोरनि जि APSCनि रिजाल्ट बेवहाय BTC ओनसोलनिफ्राय खेबसेयावनो 50 जन जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा जोंनि फरायसाफ्रा APSC आनजादखौ पास खालामनो हादों। देग्लाय बोसोरसेयाव मात्र बोसोरसेयावनो 50निफ्राय बांसिन बर' फिसाफ्रा MBBS मेडिकेल फरायनायाव एडमिशन मोनदों। बोसोरबानि उनाव दिनै 24आव एडमिशन मोनदों। 25, 26, 27, 28, 29 2025 मायथाइयाव बोसोरसेयावनो बर' बसुमतारी नार्जारी 50 डाक्टार ओंखारगोन बोसोरसेयावनो। बेयो जोंनि सोलोंथाइनि जौगानाय। दा ओंखायनो गोजोन फैनाय लोगो लोगोनो जोङो दिनै लिटारेचार फेस्टिभेल खुंनो हादों। इन्टारनेशनेल लेभेलनि जोङो थुनलाइनि उत्सव खुंनो हादों। दिनै गोजोन फैनाय लोगो लोगोनो दिल्लीयाव थांनानै बड'लेण्ड महोत्सव खुंनानै भारतनि प्राइम मिनिस्टारखौ बर'नि बागै मोजां बाथ्रा बुंहोनो हादों एबा बिथाङा फैनानै बर' माहारिखौ बाख्नायफैदों। 4 बोसोराव ओरैबायदि सान्थि फैबाय, बे सान्थिखौ आगोलनि दैदेनगिरिफ्राबो लाबोनो हागौमोन, नाथाय बिथांमोना बे बाथ्राफोरखौ सानाखैमोन। दिनै आबाद मावनायनिफ्राय लानानै गुबुन बिथिङावबो जोङो गोबां जौगानो हमदों लासैनो। दा ओंखायनो मानगोनां रायजो राजा बिथांमोन जोङो गोनो गोथो जानो नाङा। बर' माहारिनि जे आरो जाय हारिनि गेना गोरोन्थि सानो बिनि दुलाराय बर' फरायसा आफादा सुथुर। दा ओंखायनो जायफ्रा दिनै बिबान मोनबाय आं खावलायदों जे तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गंफ्रोमबो दख'रायाव जोंनि जि बर' फरायसाफोर लाइमोनफोर फंबाय बिनानावफोर दङ बिसोरखौ लेखा फरायनायाव मदद खालामनाय, जायफोर लेखा फरायनो गारबाय बिसोरखौ गुबुन खामानियाव मदद खालामनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा जाहाथे गोख्रोङै बाहागो लायो आरो हारिखौ अरायसम खौसेयै दोननांगोन। जोङो 30-40 बोसोर NIE जानानै गोबां खहा जाबोबाय। दा दिनै बे खहा जानायखौ सुफुंनांगोन। सरकाराव फैनाय लोगो लोगोनो आङो जिहेतु बै जेंनाफोरखौ नुबोदोंमोन दिनै जथेस्थ सुस्रांनो नाजानाय जादों। बोसोरनैयावनो 1200 फरायसालिफोरखौ रिन'भेसन खालामनाय जाबाय। बेवहाय सिखना बर' मिडियाम स्कुला जोबोद मोजां। बर' फरायसाया बेवहाय बेसेबा बुरजा फरायसाफ्रा फरायो। थांनाय बोसोरावनो आंनो हेडमास्टार बिथाङा बुंदोंमोन फरायसालिखौ मोजां खालामनांगोन आरो बे फरायसालिखौ हायार सेकेन्डारियाव आपग्रेड खालामनायनि थाखाय प्रप'जेल होनाय जागोन। एबसुआबो बेखौ लुबैदों हाई स्कुलनिफ्राय हायार सेकेन्डारि खालामनो थाखाय आरो लोगोसे क्लासरुमनिफ्राय बायदिसिना बिथाङा इनफ्रास्ट्राक्चार लुबैदों। बिनि थाखायनो 1 कोटि रां माने सिखना बर' मिडियामाव होनाय जागोन जाहाथे बेखौ मोजाङै बानायना लानो हायो। दा गुबुन बाथ्राफोरखौ आं बुंनो सानाखिसै। जिहेतु हारिमुखौ नायनो फैदों, आखल आखुखौ मोजाङै दानांगोन। जोंहा दिनै आबादखौ जों मोजाङै मावनांगोन, आखल आखुखौ मोजाङै दानांगोन आरो जेसेबां हायो जोङो सोद्रोम जानांगोन। दा लाइमोनफोरनि गेजेराव जौ लोंनायखौ जोङो जेसेबां हायो खमायनांगोन आं खावलायदों। दा बेवहाय गोबां 50 बोसोर बैसोनि गाहायनि बेवहाय माखासे जोंहा सेंग्राफोर दङ। बिसोरो गासैबो एबसुआव बिबान मावनाय, हारिनि गुबुनाव बिबान लानानै खामानि मावबोदों। बे निज दिपिलि मैखोम ओनसोल दारकुसिनिफ्राय लानानै बे ओनसोल गलबारि बेवहाय मोनफ्रोमबो बर'नि सोमावसारनाया जाबोदों। बे ओनसोलाव जोंहा मुंख्लंबो दङ। बे ओनसोलनिफ्राय हारि दानायनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लाबोदों। दा ओंखायनो फैबाय थानाय समावबो दुलाराय बर' फरायसा आफादजों जाहाथे गोख्रोङै गसंफायो आं बेखौ खावलायबाय। दिनैनि बिटिआर सरकारा बर' माहारिनि मोनफ्रोम मावगासिनो दङ। जों एबसुआव थानाय समाव बर'नि आर'नाइ दख'ना बेफोरो पेटेन्ट जानांगोन होननानै सावरायबोदोंमोन। आं सरकाराव फैनायनि उनाव 2 कोटि रां खरसा खालामनानै दिनै बर'नि 21टा आइटेम खाम सिफुं जथानिफ्राय लानानै जोङो अनला नाफाम जोंनि दख'ना गामसा सेरजा गासैखौबो गासै 21टा आइटेमखौ GI टेगिं खालामनाय जाबाय। बेखौ रावबो खावनानैबो लांनो हाला, रावबो जेबो खालामनो हाला। भारताव बियो बर'फोरनि हारिमुनि जि मोनसे माखासे आइटेम्सफोर बियो अरायसम रेजिस्टार जानानै थासिगोन आरो बड'फाया जि बिबानखौ होलांदों गेरेमसा हारि दानायनि बेनि मोनफ्रोमबो बाथ्राखौ गोसोआव लाखिनानै आगानसे जों आवगायलांगासिनो दङ। जायफोरा गोजौ सोलोंथाइ लानो ओंखारदों PhD बिसोरनोबो जोङो देग्लाय बोसोरनिफ्राय 50 फरायसाफोरनो 1,80,000 स्कलारशिप होनायनि थाखाय बेबस्था खालामदों। जायफोर फरेनाव फरायनो थांदों बिसोरनोबो जोङो स्कलारशिप होनायनि थि खालामदों आरो बोसोरसेयाव
बाजि गासै 9 फरायसाखौ इन्जिनियारिं मेडिकेल आरो UPSC UPSC थाखाय फ्रि कचिं होदों। नाथाय फैगौ बोसोरनिफ्राय बेखौ जोङो 100 खालामनो सानदों। 2020 मायथाइयाव जि गोरोबथा जालांबाय NDP-निफ्राय लानानै जेसेबां जेंना बेखौ थाबैनो जोङो सुस्रांनायनि थाखाय रिहेबिलिटेसन जोंहा एक्स ग्रेसिया होनाय बेफोरखौ जोङो सुस्रांनो नाजादों। आरो सानजाहा सिमा नारनाया गोदो गोदाय संकसनिफ्राय सौदियासिम रायजो दानायनि बाथ्रा दङमोन। नाथाय जोङो थामथि गोरोबथायाव बेखौ गहपुर बारनानै लखिमपुरनि सिमलुगुरिसिम जोङो सिमाखौ खानानै दोनदों। आरो लासै लासैनो गामि सोलायनायनि हाबाफारिफोरा जागासिनो दङ। दा तामुलपुरा जिल्ला जाबाय गोदानै रावबो दाबि खालामाखैमोन। दिनै तामुलपुरावनो मेडिकेल कलेज जाफैबाय, DC अफिस जाबाय, स्पर्ट्सनि बा स्टेडियाम जानो थांगासिनो दङ। गासैबो जौगानाया दिनै तामुलपुरावनो फैजोबबाय। दा ओंखायनो मानगोनां रायजोफोरा जुदि माबा मोनसे हास्थायोबा लुबैयोबा बे जायैनि खोथा गैया। खालि जोंनि साननाय हनायाल' माने गोथार आरो जोंहा नोजोरा जोंहा गोथों जानांगोन। दा बयनिसिमबो आं साबायखर बावबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरनिसिम गाहाम हामलायनाय बावहरनानै आरो नोंथांमोननो बयनोबो फिन खेबसेबाव आङो गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय। गोजोन्थों।